तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि थामथि थान्दै जख'न्थाया दिनैनिफ्राय जागायबाय। तामुलपुर जिल्ला एबसुनि थान्दै जख'न्थाया साहा रंगिया दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बरबाजार देवलकुसियाव जानुवारिनि 28 आरो 29 खालाराव साननैनि हाबाफारिजों एबा दिनैनिफ्राय जागायो। बे साननैनि हाबाफारिया खुंगा थामथि थान्दै जख'न्थाय तामुलपुर जिल्ला एबसु आरो 37थि थान्दै जख'न्थाय साहा रंगिया दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो जथायै खुंफायो। दिनै फुंबिलि समनिफ्रायनो गोबां हाबाफारिनि गेजेरजों तामुलपुर जिल्ला एबसुनि थान्दै जख'न्थाया जागायो। गाबोन जोबथा सान एबा गाबोन फुंबिलि समनिफ्रायनो एबसुनि फिरफिला बिरहोनाय मुंख्लंफोरनिसिम बिबार बावनाय हाबाफारिजों जागायनानै गेवलां मेलबो जागोन। बे गेवलां मेलावनो गाहाय आलासि महरै बाहागो लागोन एबसुनि आफादगिरि दिपेन बर' आरो गोबां थांखि जानाय आलासिफोरा बाहागो लागोन होननानै तामुलपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि बासिराम रामसियारिया खौरांगिरि सिगाङाव फोरमायो। गाबोन जोंहा फुंनिफ्रायनो फुंबिलिनि जि आर'ज, बेनि उनाव गौथुमारि फिरफिला बिरहोनाय, बेनि उनाव जोंहा मा होनो बड'फानि मुसुखायाव बिबार बावनाय आरो मुंख्लंफोरनो बिबार बावनाय आरो जोंहा मस्ट लकेल जोंहा सासे मुंख्लं दङ, मुंख्लं हरखाब नार्जारि बिथांनि सावगारियाव बिबार बावनाय हाबाफारिफोर दङ। बेनि उनाव फुंनि 10 रिंगानिफ्राय जोङो फरायसाफोरखौ जोङो थुलुंगाखां होनो थाखाय दिनैनि बे जुजिनाय बादायलायनाय जुगाव फरायसाफोरखौ जों राफोद खालामनांगौनि थाखाय जोङो मोनसे स्टुडेन्ट कनक्लेभ काम जोङो फेलिसिटेसन प्रग्राम जोङो लादों आरो बेयाव जोङो फुंखा सुबुं हिसाबै जोङो तामुलपुर जिल्लानिनो गोदानै डिसिनि बिबान मोनफैनाय सिमिकरन आइएस बिथाङा तामुलपुर जिल्लानि डिसि, जों बिथांखौ लिंदों। लोगोसेनो तामुलपुर जिल्लानिनो एसपि श्री ताबुराम पेगु एपिएस, जोङो बिथांखौबो जोङो लिंदों आरो बेनि अनगायैबो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारि बिथांखौबो जोङो नैबे माने स्टुडेन्ट कनक्लेभ बे हाबाफारियाव जोङो लिंदों आरो बेनि गेजेरजों फरायसाफोरखौ जोङो राफोद खालामनो थाखाय जों दुलाराय बर' फरायसा आफाद जोङो नाजादों। आरो बेनि अनगायैबो जोंहा गेवलां मेलाव जोङो आथिखालनि बर' हारिनि थासारि, जोंनि जेंना जेंगोना, बेखौ रायजो राजानो मोनथिहोनो थाखाय जोङो गेवलां मेलनि गाहाय आलासि महरै जोंनि मिरु दुलाराय बर' फरायसाफोरनि आफादगिरि दिपेन बर' सार बिथांखौ जोङो हांख्रायदों। बिथाङाबो बाहागो लागोन। बेखेवगिरि हिसाबै बारग' चिफ जोंहा प्रमद बर' सार बिथांखौ जोङो हांख्रायदों। जख'न्थाय तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो लोगोसे 37थि जख'न्थाय साहा रंगिया दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि साननैनि हाबाफारि लानानै जोंनि नर्थ रंगिया आनसलिक दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय देवलकुसि बाथौ थानसालियाव साननैनि हाबाफारि लानानै खुंनो लानाय जादों। बे हाबाफारिया दिनै 28 आरो 29 साननैनि हाबाफारि। बे साननैनि हाबाफारि बायदियै दिनै 28 थारिखआव बायदिसिना कम्पिटिसन, जेबायदि लिटारेचार कम्पिटिसन, माने स्पर्ट्स कम्पिटिसन, बेफोर कम्पिटिसना दिनै जागायगोन आरो लोगोसे जिखिनि हाबाफारियाव जों आलासिफोर लिंहरदोंमोन दिनै बेखेवनो थाखाय, गासैबो बिथांमोना जोंनि गेजेराव सफैजोबदों आरो लोगोसेयैनो गाबोनो दिनै 28 थारिख मोनाबिलियाव मोन 8 आनसलिक माने फरायसा आफादनि तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय मोन 8 आनसलिकनि डेलिगेट्सफोरा मोनाबिलियाव दिनै प्राय 4टा बाजिसोआवनो बेलासिनि बे समावनो बिथांमोना गासैबो सफैजोबगोन आरो मोनाबिलिनि 4-5टानिफ्रायनो डेलिगेट सिटिंआ आरम्भ जागोन। आरो जोङो बेनि अनगायैबो जिहेथु डेलिगेट सिटिंआव बिथांमोना माने जा थांनाय बोसोरफोराव फरायसा आफाद हिसाबै जातीय संगठन हिसाबै मा खामानि मावबोखो आरो इयुनाव मा खामानि मावलांगोन हारिखौ लानानै, बेफोरनि सायाव निस्सय मोजां बाथ्राफोरखौ बिथांमोना सावरायगोन।